नै अमाया इसना नै मालिका फैसायानो गोजा गोसोम गोजा नै आयो लामाया गाजासो नै लोगोफोर हेलौ गाइस नै जोंना हाबा जानो फैदों हिनजाव गोदान लांगोन दिनै बेंगलावहाय सोर सोर बेंगलनि नायलायो लोगोफोर कमेन्ट खालामदो दिनै बेंगलाव हिनजाव गोदान लांगोन जोंनि उदालगुरिनिफ्राय नोंथांमोना जोंनि ब्लगखौ नायलांबाय थादो दायो सफैबाय नै लोगोफोर आङो हिनजाव गोदाननि न'आवहाय ओमफ्राय आलासिफ्राबो सफैखासिगौ ओमफ्राय जों बहाय जमा जिरायनानै नेगासिनो दं आरोना ओमफ्राय नै आलासिफ्राबो गेटसिम मोनफैखाबायानो ओमफ्राय नुहोखादोंना लोगोफोर नायदो Terima kasih. दायो न'खरनि मानसिफोरखौ हिनजाव गोदाननि न'खरनि मानसिफोरखौ सिनायथि होनायनि सम जाबाय ओमफ्राय बेखायनो बयखौबो न'खरनि मानसिफोरखौ लिंहरदों आरोना लोगोफोर सासे सासे सिनायथि होनो थाखायहाय दायो जोंनि हिनजाव गोदाननि जोंनि मण्डलिनि माखासे महिला लिडार्सफोरखौहाय सासे सासे गसंहोनानै सिनायथि लादों आरोना लोगोफोर दायो हिनजाव गोदाना आर'नाइजों आलासिफोरखौहाय खुलुमनानैहाय आर'नाइजों नाजावनानै लाबाय आरोना लोगोफोर दायो हिनजाव गोदान आरो हौवा गोदानखौ राजि सोंबाय आरोना बिसोरो गावसोरनि गोसोजों जुलि जानो गोसो दंना गैया बेनि थाखायहाय इसोर आरो बेयाव ज' जानाय बाहायफोरनि सिगाङाव आं प्रमिका बसुमतारिनियाव सोङो नोङो नोंनि खाथियाव गसंनाय मुस्रि रमान्त इसवारिखौ नोंनि गोसोजों हाबा खालामजानाय फिसाय बादि नाजावगोन मेलायखादोंसो मालाय मेलायनायजोंसो होखायो सोराबो ने अखा हानायाव ओंखाम जागासिनो नै
अभार नुस्राबायलाय मोजां साफायथार जोंखौ हेन्डसामनो बाजिनसो दैदेनलांथों आरो बेबायदिनो गासैबो जि गोथार जुलि जागोन बेखौ जाफुंहोथों हिनजाव गोदाना मोजां साफायथार खबर ना ख्रिस्ट'नि दया आफा इसोरनि अननाय आरो गोथारफोरनि लोगो लाज्लायनाया जोंजों आरो सावहैजासे आरो फैफिनजासे लोगो थाथों जिसुनि दे हामबायसै दे जाग्रोजानो दे माबा अबे fina nih pula. Gua asli gua pobre. Gua beli semua ini. Abe, iya. Gua gak kau, hah? Kamu sih. YouTuber ko din kanang oras siya. Abe. Sila kayo YouTuber. YouTuber ko. Lang. Ko pelikula na yun. Gua ni lanjut dah. Kari gak kena ini sih. दे मोजाङै मोजां थांलायदो औ दे औ नै लांनोसै रेडि जाबाय बेयो हिनजाव गोदाननि बिफा नै बेंगलाव लोगोफोर बेंगलाव नै मामा मोना दोनलांग्रा आबै सोरबो रोङा जेबो बाय हिनजाव गोदान दोनलांग्राफोर ओरै नै बिजामादैयाव नै जोंना थांसै बाय बाय नै अमाया इसिना नै मालिका फैसायानो गोजा गोसोम गोजा नै आयो मासे गिदिरलाय नै इयो गाब फिसा जासिगोन जा गेदेर खानाय कारेन्ट गैयिखाय खि सुनो मोनाखै दा सुगोन नै आयै फैसानि मालिक गोजाहाय बिसोरो नै फिसायाबो नै बावबो दं नै अमा नायनो फैदों जों ओरैनो ओमफ्राय अमा फिसाया आयो ओरैबो दं ओरैबो नायो ओरैबो अमा जेराव अमा नुदों बे फैसा गोजासै आरो नै गोजा गोसोम फैसाया मालाथ्र आयु नै बियो आसोल हिर'आ बेनो ओमफ्राय ओरै नै हिर'इनफोर मोजांसो नोंसिना आरो अमा लानो जायगाया
औ नै रेबिट सेसा नै सेसा सापात बिफां आबै इयाना उन्दुबायसो आं थांनोसै होननानै थांबाय टिउसन लानाया